नि माखासे रोंगौथि मेथाइ खननो रोंनाय मा मेथाइखौ खननो गोरों नों बे मेथाइफोरखौ नों दोंनैसो नायगिरिफोरनो खोनासंनो हागोन नामा? औ आं हागोन। चोरी से छुप छुप के मैंने चोरी से छुप छुप के तिनका तिनका चुन के सपना एक बनाया। डोरी से बुन बुन के मैंने डोरी से बुन बुन के टुकड़ा टुकड़ा सी के सपना एक बनाया। अपने रूठे पराए रूठे यार रूठे ना, ख्वाब टूटे वादे टूटे दिल ये टूटे ना। हो अपने रूठे पराए रूठे यार रूठे ना, ख्वाब टूटे वादे टूटे दिल ये टूटे ना। रूठे तो खुदा भी रूठे साथ छूटे ना, रूठे तो खुदा भी रूठे साथ छूटे ना। हो अल्लाह वारिया मैं तो हारिया, टूटे यारिया मिला दे ओए। खुलुमबाय। टाइम्स न्यू बड'लेण्ड नागिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय। आं दा दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि हाथिसार ओनसोलनि सनापुर गामियाव। बे सनापुर गामियावहाय आङो सासे उन्दै गथ' 10 बोसोरनि जानाय बिसिनि न'खराव आं दंफैयो। दा बिनि माखासे मेथाइ खननाय आरो माखासे मोसानाय, बे मोसानाय मेथाइ खननायखौ जोङो गोबां माखासे भिडिअ'फ्राव जोङो नुनो मोन्दोंमोन आरो बेखौ जों नुनायजों लोगोसे जों बिसिनि न'खराव दंफैयो आरो आं बिनावहाय माबायदि मोसानो गोरों एबा माबायदि मेथाइ खननो गोरों आरो माबायदि नाजालांगोन, बिनाव मा टेलेन्ट दं, आं बिनावहाय सुंद'यै सोंगोन। रानि, माखासे नोंनि जायगानि मुं एबा नोंनि नाम बेखौहाय सुंद'यै फोरमायनो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा लिजा बसुमतारी, 8 नं सनापुराव थानाय जायो। नोंसिनि मामि आरो बाबानि मुङा मा? आंनि बाबानि मुङा कमल बसुमतारी आरो मामिनि मुङा प्रमिला बसुमतारी। नों बेसे क्लासाव फरायो? आं क्लास 6 आव फरायो। नोङो जे सासे मेथाइ खनगिरि, मेथाइ खनो एबा नोङो केसेटआव खनाखै एबा नों अडिअ' खालामाखै, थेवब्लाबो नों सोलोंगासिनो दङ। नोङो माब्लानिफ्राय बे मेथाइ सोलोंनाय एबा दामनाय देनायावहाय नों गोसो होजेनामोन? आं गोरलैनिफ्रायनो दामनाय देनायखौ जोबोर मोजां मोनोमोन। ओमफ्राय बोसोरसे बायदि जाबाय आं क्लासिकेल सोलोंनाया। नों बे क्लासिकेल सोलोंनायनि सिगां नों माबाफोर बहाबाफोर उन्दैनिफ्राय माबाफोर सोलोंदोंमोन नामा? औ, आं उन्दैनिफ्रायनो मोसानायबो सोलोङोमोन, डान्स क्लासावहाय सोलोंहैयोमोन। डान्स क्लासनि अनगा उन्दैयावहाय नोंखौ जोङो सानडे स्कुलाव हाबबो होनाय खोनादोंमोन आरो सानडे स्कुलाव नोंसोर माबायदि मेथाइ खनोमोन एबा माबायदि मोसायोमोन? आं सानडे स्कुल हाबनानैहाय सानडे स्कुलाव गितफोर खनोमोन, मोसायोमोन, वर्शिप खालामोमोन। बेजोंनो आं गित खननाय मोसानायावहाय इन्ट्रेस्ट जालांदों। नोंखौ जों खोनादों माखासे थांनाय बोसोराव सारेगामापायाव नों बहाय देरहानो हादोंना हायाखैमोन? औ, आं 2019 आवहाय अडिसन हैदोंमोन, नाथाय आं बेयावहाय सेलेक्ट जानो हाथ'वाखै। फार्स्ट टाइमावहाय सेलेक्ट जादोंमोन आरो? औ, फार्स्ट राउन्डआवहाय सेलेक्ट जादोंमोन, नाथाय सेकेन्ड राउन्डखौहाय पास खालामनो हाथ'वाखै। ओमफ्राय नों सेलेक्ट जायाखै होननानै नोङो गोसोआव नार्भास जायालासे नोङो उननि समावहाय नों मा थांखि लादों? सेलेक्ट जायाखै होमब्लाबो आं सानदोंदि आं आरो प्रेक्टिस बानायबावनानैहाय नेक्स्ट इयारावहाय सेलेक्ट जानानै देखायगोन। दा बे मेथाइ खननायावहाय नों माबायदि जेनेबा जौगालांनो गोसो दं? आं मेथाइ खननायावहाय मोनसे गिदिर सिंगार जाहैनो लुबैदों, मोनसे गिदिर प्लेटफर्मावहाय पारफर्म खालामहैनो लुबैयो। नोंनि माखासे रोंगौथि, मेथाइ खननो रोंनाय,
मा मा मेथाइखौ खननो गोरों नों बे मेथाइफोरखौ नों दोंनैसो नायगिरिफोरनो खोनासंनो हागोन नामा? औ आं हागोन आं हिन्दी गितफोरखौ खनो मोननैसो आं मोननैसो ना नों खननो हागोन दे जायखि आं दा खननायसै भुलफोर जायोला क्षमा खालाम चोरी से छुप छुप के मैंने चोरी से छुप छुप के तिनका तिनका चुन के सपना एक बनाया डोरी से बुन बुन के मैंने डोरी से बुन बुन के टुकड़ा टुकड़ा सी के सपना एक बनाया सपने मेरे सच हो जाना रे हो जाना रे सपने मेरे सच हो जाना रे हो जाना रे जोबोद गोदै आरोबाव आङो खावलायबावदों दोंसे मेथाइ आरोबाव बिनि अनगा खननानै खिन्थागोन होननानै अपने रूठे पराए रूठे यार रूठे ना ख्वाब टूटे वादे टूटे दिल ये टूटे ना हो अपने रूठे पराए रूठे यार रूठे ना ख्वाब टूटे वादे टूटे दिल ये टूटे ना रूठे तो खुदा भी रूठे साथ छूटे ना रूठे तो खुदा भी रूठे साथ छूटे ना हो अल्लाह वारिया मैं तो हारिया टूटे यारिया मिला दे ओए हो अल्लाह वारिया मैं तो हारिया टूटे यारिया मिला दे होए जोबोद मोजां नोंथांमोना खोनानो मोनबाय जेसेबां टाइम्स नाउ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोना दा नुगासिनो दङ जोबोद मोजां खननो रोङो दा बियानै लिजाखौहाय बेबायदि सापर्ट होनो थाखाय आङो नोंथांमोनखौ खावलायदों गोबां मानसिफ्रा जेन नुहैयो एबा लिजाखौ मिन्थियो बेबायदि मेथाइ खननो गोरों होननानै आरो बियो दा नाजालांगासिनो दङ बेबायदिनो बियो नाजालांबाय थागोन बे नाजालांनाय समावहाय जों साफ्रोमबो बर' माहारिफ्रा सासे उन्दै बेबायदि खननो गोरों सासे देंखोगिरिखौहाय जोङो जौगाहोनो थाखाय जोङो मदद होनाया जों गोनां बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जाया नायदों बे भिडिअखौहाय बयबो नायनानै हेफाजाब खालाम आरो बिथांखौ सापर्ट खालाम आरो बियो उननि समाव बियो साबसिनाव साबसिन खननानै बियो माखासे जे थांखिफोर बे थांखिफ्रा जाफुंहोनो हायो टाइम्स नाउ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ आं खावलायनाय थादों आरो लिजाखौ खावलायदों नोंसिनि मामि बाबाया जेसेबां खस्थ' खालामालासे नोंखौहाय बेबायदि फोरोंदों दा नोंथाङाबो बेबायदि सोलोंनानै नाजानानै साक्सेसफुल जानो थाखाय आं खावलायदों हामबाय होदों लिजा बेबायदि मोजां आंनोहाय समखौ होबाय आरो आंजों दान्दिसे रायलायबाय आरो जोंनि बे बियानैनि जे बिमा बिफाफोरजोंबो आं दान्दिसे रायलायनो गोसो जादों बेखौहाय आङो बिनि उनावहाय आङो रायलायगोन दान्दिसेनि उनावहाय नुनो मोनगोन ज्ञान स्रोत शिक्षा की एक मजबूत डोर जो देश के हर एक प्रांत को गांव को शहर को ज्ञान के स्रोत से जोड़ रहा है एक बेहतरीन डिजिटल एजुकेशन प्लेटफॉर्म जो ऑनलाइन और ऑफलाइन के माध्यम से देश के हर एक बच्चे को उसके प्रांत की भाषा में उसका पूरा कैरिकुलम पढ़ाएगा कहीं से भी और कभी भी अब सिर्फ सपने नहीं उसे पूरे करने की काबिलियत भी होगी तो इंडिया खुलकर सपने देखो क्योंकि अब हर सपने को मिलेगी मंजिल सक्सेस सबके हाथ दानिया आङो आरोबाव
लिजानि बिमा जे आब'जों आङो फंनैसो सोंनो सानदों, रायलायनो सानदों। लिजायाखौहाय माबोरै फोरोंखो एबा माबोरैहाय बेबायदि सिंगार खालामनो थांखि लादों, बिनि सोमोन्दै आं सोंगोन। आरो लिजाया बेसेबां क्लासाव फरायो आरो बियो माखौ मोजां मोनो, आं बेखौ सोंगोन। थारैनो आब'आ फिननो थाखाय रेडि जानो हागौ। दा आं सिगाङावनो आब'नि मुंखौ आं सोंग्रोनो गोसो जादों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ। आंनि मुङा प्रमिता बसुमतारी। लिजायाथ' नोंनि फिसाजो, आरो लिजाया दा बेसेबां क्लासावहाय फरायगासिनो दङ? बियो दा क्लास 6 आव फरायगासिनो दं। बियो दा फरायनायनि उनावहाय फरायदोंबो आरो माखासे मिउजिक बायदि क्लास लागासिनो दं होननाय जों खोनानो मोनदों। दा बियो माबायदि क्लासखौ बियो लागासिनो दं आरो सोरजों? बियोथ' दा लागासिनो दं, बियो बेंटलाव लायो आरो। दा नोंथांमोना बेबायदि लिजाखौहाय मा थांखिजों बेबायदि मिउजिक क्लासावहाय फोरोंनो नाजाखो? थांखियाथ' बेनो, गावनो बेखौनो लानो गोसो नालाय, जों साबसिन गोजौ लेभेलाव सहैनाय बायदि गोसो आरो। दा बेखौ जों खोनानो मोनदों, थांनाय समफ्रावहाय जे सारेगामापायावहाय बियो बाहागो लाहैदोंमोन। दा नोंथांमोना सापर्ट खालामदों। बेबायदि माबायदि सापर्ट खालामा एबा माबायदि बियो अडिसनावहाय सहैनो हाखो, बेखौ सोंदों। औ थांदोंमोन, थांनायाथ' गुवाहाटियाव अडिसन लाहैदोंमोन जिटिभिआव। ओमफ्राय फार्स्ट राउन्डआव पास जादों आरो सेकेन्ड राउन्डआव केन्सेल जादों। दा थारैनो लिजाखौहाय नोंसोर मा खालामनो गोसो जादों एबा माबायदि बेखौहाय हेफाजाब होनो गोसो जादों? बिमा जानानै माबायदि थांखि दं, बेखौ मा खालामलांनो थाखाय? थांखियाथ' बेनो, गाव बे सिंगिंखौनो साक्सेसफुल खालामनायनि, आरो जोंथ' हेफाजाबखौ हागौमानि होगोन। मेथाइ खननायजों लोगोसे माखासे फरायनायफ्रावथ' गोनां। बे फरायनायावहाय नोंसोर माबायदि बेखौ नोजोर होगोन? फरायनायावबो हागौमानि गोसोआव। दा जोबोद बेबायदिनो गोजोननाय थादों, नोंथांमोनजोंबो बेबायदि रायलायनो हाबाय एबा जों मिथिबाय सासे उन्दैनिफ्रायनो नाजाबोनाय जे लिजा बसुमतारीखौहाय फोरोंनायाव, मेथाइ खननायावहाय फोरोंनायाव मोनफ्रोमबो बिथिङाव दा नोंथांमोना हेफाजाब खालामगासिनो दङ। आरो सासे गथ'खौहाय साक्सेसफुल खालामनोबा बिमा बिफानि दायथ' दङ। दा दायथ'खौ नोंथांमोना लागासिनो दङ। दा जोंनि टाइम्स निउ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोना बे आब'मोननि जे न'खरखौहाय हेफाजाब खालाम, जेसेबां हायो मदद खालाम, आरो बिसोरो जेन सानसे साननाय एबा गोसोआवहाय साननाय नाजानाय, बे नाजानाया सानसेब्लाबो जाफुङो, आरो बिसोरो सानसे सारेगामापा बे मेथाइ खननाय देरहाहैनो हायो, सहाय होयो। बिसिम सहैनो थाखाय नोंथांमोननि गोनांथि एबा नोंथांमोना बिसोरनोहाय हेफाजाब होनांगोन, अब्लासो बिथांमोना जौगाखांगोन एबा बिसोरो सहैनो हागोन। हामबायसै आब', जों दान्दिसे बेबायदि मोजां रायलायनायनि थाखाय। उनावहाय नोंथांमोननि लिजा फिसा एबा नोंथांमोना जेन जौगालांथों, आं बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि सुंद' मोगा मोगिखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। हामबायसै।